सारे लोग UPPL जिंदाबाद जिंदाबाद UPPL जिंदाबाद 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 फानबारियाव 20 बा 20 नखर बिपिएफनिमोन बिथांमोना जोंखौ लेंहरनानै दिनै जोंनि दिल्लीयाव फैदों। बिथांमोना बुंदों थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि कार्यकलापा मोजां नङामोन आरो जोंखौ थगायदों नुबाय थादों। बेनिखायनो जों दिनै UPPL खौ नुबाय प्रमद बर' बिथांनि खामानि मावनायखौ बिथांमोना मोजां मोननानै आरो जेबो जाखाला बिपिएफआव थानानै आरो UPPL आवनो थांसै होनना बिथांमोना ज' हाबफैदों। आरो जोङो UPPL जानानै बिथांमोनखौ बरायनानै लादों। बे निउ फानबारिल' नङा, फ्राय नैबे कयेक दिनाव बेबायदि जयनिं हाबाफारिया जाबाय थादों। खारना बेनो जे जोंनि दोलो UPPL जे जोंनि सरकारा जे मोजां खामानि मावदों, रायजो राजानि गासैखौबो जा हायो मावफुंदों, बेखौ नोजोर होनानै दिनै रायजो राजाफ्रा गावनि गोसोयैनो UPPL आव हाबनायनि हाबाफारिया जाबाय थादों। आङो नैबे कयेक दिनाव आरो दंबावो जयनिं गाबोनबो दङ। फ्राय दिनाव 3-4 जयनिंआ जाबाय थादों। दा ओंखायनो आङो खावलायबावगोन, गोनो गोथो जानानै लाब गैया। सोरबाफोर दङबा फै ज' मावगोन। जोंना ज'सो, आलदा उल्दा नङा। जों स्पिनि मावनो फैयाखै, रायजो राजानि खामानि मावनो फैदों UPPL सरकारा। आच्छा, बिथांमोनहा बुंदों जयनिं जाफैनायावहाय लामा आरो दालां खालामजानो लुबैदों। लामाया बिथांमोनना आगोल जों हरदोंमोन अफिसियेलि, बे जागोन। नाथायबा बिथांमोना एसे थांनो फैनो उसुबिदा जादों। बेखौ जों थाब बानायनो हागोन आरो बिदिफोरबादिखौ जों मावबाय थादों। लामा गाज्रि, अबेबा दालां गाज्रि, बेखौ जोङो मावनानै होबाय थाखादों। बिथांमोनाव एसे खिलिमिलिखाय बिथांमोना जोंजों मोगा मोगि जानानै बुंनो हायिलाय दिनै ज' फैनानै मोगा मोगि बुंबाय जे दालाङा समस्या, लामा समस्या। दा बेखौ जोङो थाबैनो मावनानै होगोन। चेनेलनि नायगिरि रायजो राजाफोरनिसिम बेखौनो मिथिहरनो हास्थायदों। जोङो बारग'लांनाय 17 बोसोरसिमहालागै आरो दिनैसिमाव जोङो बिपिएफआवनो जोङो दङमोन। आरो बिपिएफ हिसाबै जोङो गोबां गोख्रों रल लानानै जोङो खामानिबो जों मावबोदोंमोन। नाथाय फैयै फैयै दानि जे परिस्थिति, बे परिस्थितिखौ नायनानै दिनै जोङो सानदों जों जे दोलोआव जोङो दिनैसिमाव जोङो दङमोन, बे दोलोआव थानानै जोंहा मुंबो जानाय नंला। बेखौ जोङो साननानै आरो लोगोसे दानि जे बिटिआर UPPL नि जे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव डेभेलपनि जौगाथायनि जे खामानि मावनाय आरो बिथांमोननि जे UPPL नि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जोङो लोब लोब जोंनि निउ पानबारि मण्डलनि निउ पानबारि गामिनि 20 नखर, बे 20 नखरा जों फैबाय। आरो जों जा दिनैनि जे 20 नखर जों फैदों, जोङो मस्ट फुरा माने गोख्रों रल लानानै जों मावबोनाय, जों दिनैनि बे दिनावहाय जगदान खालामनाय बे 20 नखरा। आरो दानि बे मिडियानि गेजेरजों बेखौनो जोंनि बे कुसुगाव समस्तिनि मानगोनां उकिल मुसाहारि सारखौ आङो व्यक्तिगत हिसाबै आरो जोंनि मोनसे ख्रिस्टान ससाइटिनि जानानै आङो रोजा रोजा हामबाय होननो सानदों। मानो होननानै बुङोब्ला जों ख्रिस्ट' सिबियारिफोरनि थाखाय बिथाङा जे मोनसे जों माने सानख'हायै जे जों मावख'हायै जे मोनसे बिथाङा जोंनो जे खामानिखौ मावना होबाय, बेनो जाहैबाय मोनसे गिर्जानि थाखाय जों गोबाव सम मोनसे जोंहा गिर्जाया आद्रा जानानै दंमोन। बे गिर्जाखौ लुफुंनांगौआव जोंहा बिराद प्रब्लेममोन। आरो बे गिर्जाखौ लुफुंनायाव बिथाङा जोंनो मोनसे रादाय होनायजों लोगोसे जोंनि बे गोदान गिर्जायाव जथेबोला थिं नांगौ, कमप्लिटलि बिथाङा जोंनो थिं होबाय खोथा होनाय बायदि। बिनि थाखायनो जों बिथांखौ रोजा रोजा हामबाय होनदों। आरो दिनैनिफ्राय लानानै बिथांनि जानानै जोङो गोग्गोमै जोङो डेभेलपमेन्टनि खामानियाव हेफाजाब होनो थाखाय जोङो लोब लोब आगान सुरबोबाय। आं बेखौ बुंनानै आं दोनथ'बाय। बिजय बसुमतारी।
गामिया निउ फानबारि मा जाहोननि थाखाय नोंथांमोना दिनै UPPL दोलोआव जगदान जाखो जानायनि खार'ना बेनो जोंहा सासे मानसिया दिनै बै समाव जोंखौनो लाफानानै UPPL दोलोआव थादोंमोन आरो बेवहाय MLA सारा मोजां माबा जेन'बा स्किम टिकिम बायदिसिनाफ्राव हरदोंमोन इलेक्सनाव खस्थ' मोननायनि नोंसोर मावनानै जादो होननानै 2 लाख थाखाबो हरदोंमोन बे समावबो बियो जोंनिनो साइन लानानै जोंखौनो थगायनानै 9,000नि टिका होनानै मावनानै 2 लाख थाखाखौ हारसिं जाजोबदों बेखौ जों मिथिगौ रिन दं इलेक्सनाव होनै थगायनानै जाजोबो बे जेरावबो इलेक्सन बिथांखौ गाज्रि मोननानै नोंथांमोना जों दा बेखौ गाज्रि मोननानै UPPL आव फैनाय जाबाय आरो जोङो 20 न'खर नोंथांमोना UPPL आवनो थाबाय जों बावनो थाबाय थागोन आरो UPPL जानानै जों खामानि मावबाय थागोन आरो